गिबि गिबियावनो गोदान बोसोरनि, दिनैथ' गोदान बोसोर जाहैबाय, देग्लायनि सेथि सान, बे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय गासै बर' हारिनिनो आङो गाहाम हामलायनाय जासिग्रोनाय जाबाय। बिसेस मोनसे खारननि थाखाय बा मोनसे उद्देश्यनि थाखाय आङो ससियेल मिडियायावहाय दिनै माखासे बाथ्रा फोसावनो थांखि लादों। बाथ्राया जाहैबाय, बयबो मिथिगौ सारा आसाम नाङैनो बर' हारिफ्रा आरो बर'नि अनगायैबो गुबुन हारिफ्राबो मिथिगौ, सासे गेदेमा देंखोगिरि, देंखोनि सम्राट, लेजेन्डारि सिंगार आदा अरुण नार्जारिया बावैसो सिगां 10मोन नङा होमबा? औ, 10 एप्रिल खालि सानसुनि मथा मथि 12:45, 12 रिंगा 45 मिनिटआव बियो रुंसारि जानानै थांबाय। गोबां बोसोर बियो मोनसे बेमारजों भुगिनानै दङमोन। दा बिथाङा जोंनिफ्राय अराय साननि थाखाय रुंसारि जानानै थांबाय, जोंजों गैलिया। दा बेवहाय सुखुथ्र' हायै जोंहा खहा जाबाय बर' हारिया। दा बिथांनि आद्य स्राद्धखौ जोङो जोंनि माहारि आफाद, जेरै बर' दुलाराय बर' हारिमु आफाद आरो थुनलाइ आफाद, बे मोननै आफादजों जोङो बिथांनि स्राद्धखौ फैगौ 26 एप्रिल खालि जोङो गावनि न'नि लांगोनायावनो बा न'आवनो जोङो खुंफुंनो थाखाय थांखि लादों। बेवहाय जोङो बयनिबो जोंनि लकेल सरकारजों लोगोसे गासैबो गेदेमाफोरनिफ्राय जोङो हेफाजाब आरो मददखौ जों लुबैदों। मानोना बिथाङा बर' हारिनि सासे थरसे हाथरखि बादि। बुंनो थाङोब्ला बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन सिंगार होननानै जों बुंनांगोन। दा बिथाङा जोंजों गैला जिहेथु, नाथाय बिथांखौ जोङो अराय सम जोङो बिथांखौ रेसपेक्ट होनांगोन आरो बे स्राद्धनि गेजेरजों जों बिथांखौ प्रथम रेसपेक्ट होनो ओंखारदों। बिथाङा बयबो मिथिखागौ, बिथाङा रेडिअ' आर्टिस्टमोन। बिथाङा सिनेमा जगतआवहाय जेरै आलायारन नङा होमबा, आलायारननि बे माने मेथाइफोर बिथांनि अबदान। बिथाङा गोबां केसेटबो दिहुनदोंमोन, मोजां मोजां मेथाइ बिथांनाव दङ। बुंनो थाङोब्ला जेसेबां माने बिथांनि मेथाइफोर बयजोंबो अनसायजादों आरो मोजां मोनजादों। दा बेनि अनगायैबो बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादनि खेबसे टार्म मोनसे आफादगिरिबो जादोंमोन आरो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो मोनसे समाव आं जेलानाखि नेहाथारि जादोंमोन, बे समाव बिथाङा लेङाइ आफादगिरिमोन। दा बुंनो थाङोब्ला बिथाङा गोबां कन्ट्रिबिउसन दं। दा मेथाइ खननायनि अनगायैबो, समाजनि खामानिनि अनगायैबो आरो बिथाङा सर्ट स्ट'रिसफोर लिरदोंमोन आरो मा, बिथांनि सर्ट स्ट'रिसफ्रा जोबोद माने इन्टारेस्टिं, जोबोद मोजां, फरायबा फरायबाय थाथावथाव। दा बिदिब्ला जों मिथिबाय बिथाङा सासे सिंगार, ससियेल वार्कार, बेनिफ्राय लिरगिरि आरो जोबथारनायाव बिथाङा धोरोमनि फारसे माने थैजासिम धोरोमनि फारसे बिथाङा खामानि मावबाय थादोंमोन आरो धोरोमनि बिजाबफोरबो बिथाङा लिरगासिनो दंमोन। हयथ' मेनुस्क्रिप्ट बिथांनाव मोननै मोनथाम हयथ' दङ आरो धोरोमनि बिजाब जों बयनोबो बिथाङा स्कुल स्कुल थांनानै रानदोंमोन, बयनिबो न'आव डर टु डर थांनानै रानदोंमोन। आं खावलायदों जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बिथाङा जाय बिथां जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार, बिथाङा निस्सय बेखौ नोजोर लाखिगोन आरो बिथांनि जे माबा मुंखौ अरायथा लाखिनो थाखाय बिथांनि जाहाथे गोसोखांथाव मोनसे मा होनो बेखौ स्टेचु बा खाम्फा जाहाथे बानायो, बेनि थाखाय आं खावलायखाबाय आरो बिथांनि स्राद्धखौ जाहाथे कपारेसन खालामो, जों बेखौनो हास्थायो। दा जोङो मोनसे खुंफुं आफादबो दानाय जाखाबाय, बेवहाय जों हारिमु दङ, बर' थुनलाइ आफाद दङ, आंनो निजे कनभेनर जादों आरो कनभेनर जानानै आं दिनै नोंथांमोननो बेखौ मिथिहोबाय। जोंनो बयनिबो कपारेसन नांगोन, रायजो राजानि कपारेसन नांगोन। दा आं बेखौनो हास्थायबाय, बेखिनियानोसै आरोखि। आरो रायजो राजाखौ मा खावलायहरगोन? आङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे बिथां गेदेमानि जे स्राद्ध जानो थांगासिनो दङ 26 एप्रिलावहाय, आं साफ्रोमबो बर' हारिखौ खावलायदों जाहाथे बै सानाव गासैबो जोंनि बिथांखौ मोजां मोनग्रा बर' रायजो राजाफोरफ्रा जाहाथे बै सानाव थांनानै बिथांनि सावमुआव जाहाथे बिबार बावो, आङो बेखौनो खावलायबाय। बेनि अनगायैबो जों सानजानिफ्राय सोनाब जेसेबां दङ बेंगलसिम जेसेबां गेदेमा जोंनि बर' हारिनि गेदेमाफोर दं, बिथांमोननोबो जोङो न'आव थाङै थाङै जोङो लाइजामखौ हैनो सेस्था खालामगोन आरोखि। साधारन रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायबाय, जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेसेबां बर' हारिफोर दङ, गुबुन हारिफ्राथ' गावनि फरायसाफोर आरो थुलसिबिल ओनसोलाव जेसेबां गुबुन कास्टनि मानसिफोर दङ बिथांजों बिराद क्लस। बिथाङा मानो क्लस होनदोंब्ला बिथाङा जाबाय थुलसिबिल ओनसोलनि सासे पिलारमोन आरोखि, पिलार खुन्थिया बादि। दा बिथांखौ जों खोमानानै लानो गोनां जाबाय अबथिरानो। दा निस्सय ओनसोलनि मानसिफ्रा गुबुन कास्टनि मानसिफ्राबो फैखागोन लोब लोब। आं बर' हारिखौबो बर'फोरखौबो आङो खावलायबाय जाहाथे बै सानाव थांनानै बिथांनि सावमुआव जाहाथे बाहागो बिबार बावनानै बाहागो लायो, आं बेखौनो खावलायबाय आरोखि।